दे गिबियावनो मिडिया नोंथांमोननिसिम साबायखर बावनाय थाग्रोबाय। दिनै सिलाबालि गामिनि जयभद्र हागजेर गोजौ फरायसालियाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव लोगोसे सिलाफोथा दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि हेफाजाबाव दिनै मोनसे मोजां हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव जोंनि सिलाफोथा दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोम बर' हारिनि आफादफोर बिथांमोना जेरै फरायसा आफाद, आइजो अनसाय आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे जोंनि सिलाफोथा दख'रानि सिङाव थानाय माखासे पन्सायतनि माखासे सोद्रोमा बिथांमोना दिनै जोंनि बे हाबाफारियाव नुजाथिफैदों आरो दिनै लोगोसे जोंनि सिलाफोथा दख'रानि मोनफ्रोम गामिनि गंफ्रोम गामिनि बिथांमोननि गामि दैदेनग्रा मानगोनां आफादगिरि नेहाथारि लोगोसे जोंनि आनसलिक सिङाव थानाय इन्टेलिजेन्स माखासे फोरोंगिरि सारमोन गासैबो दिनै नुजाथिनानै जोंनि काउन्सिलनि जिथुनाखि मावनो गोनां आरो जिथुनाखि मोननो गोनां बेफोरनि थाखाय जोङो दिनै सावरायलायनाय जादों। खोब मोजां जादों दिनैनि सावरायनायाव आरो जोङो सरकारखौ मान होनानै जों सरकारनिफ्राय जोङो जि मोननो गोनां जोंनि बर' हारिनि जौगाथायनि थाखाय जोंनि बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि जों मोनथाय बे मोनथायफोरखौ जों दिनै सावरायनाय जादों आरो सावरायनायाव खोब मोजां हाबाफारिजों लोगोसे मोजां बोसोनजों लोगोसे मोजां सानलायनायनि गेजेरजों दिनै खोब मोजां मोनसे बर' हारिनि खौसेथिया नुजाथिदों आरो खौसेथिनि सिमांखौ जोङो जागोन बायदि आं दिनै नुनो मोनदों। दा जोङो बिनि थाखायनो फैगौ 7 अक्ट'आव जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव जोङो जोंनि सिलाफोथा दख'रानिफ्राय 500निफ्राय 600सो जोङो जोंनि बे जिथुनाखि जोंनि हाबाफारि बेहाय जोंनिफ्राय रायजो राजाया बाहागो लाहैगोन होननानै जोंनो आसा होदों आरो जोंनाव फोथायनाय दङ। जोंनाव फोथायनाय थानायखाय रायजोफ्राबो जोंनि फोथायनाय दङ। बेनिखायनो रायजोआ दिनै फोथायलायनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिया खौसेयै जोङो खौसे जानानै जोंनि बर' हारिनि मोनथाय जोंनि इयुननि जोंनि सोलोंथाइ जोंनि फरायसाफोरखौ जों माबायदि दावगाहोनांगौ आरो हारिखौ बोरै दैदेननांगौ बेनि थाखाय जोङो खौसेयाव जोङो दिनै खौसे लामा नुजाथिदों आरो बे खौसेया अरायबो जोंनि बर' हारिनि मोनफ्रोम जिल्ला आरो मोनफ्रोम जोंनि आसामाव थानाय बर'फ्रा जाहाथे ज' जायै खौसे जायो बिनि थाखाय आं खावलायनाय थाबाय आरो दिनै जोंनि बे सिलाफोथा दख'रानि जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि दख'रानि मानगोनां जोंनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे मानगोनां जोंनि मावथि लोगो बिथांमोना दिनै साफ्रोमबो नुजाथिफैनानै जोबोद मोजां बाहागो लाफैनो थाखाय आङो सिलाफोथा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि जानानै आङो दिनै जोबोद साबायखर आरो नोंथांमोननि मिडिया नोंथांमोना दिनै नुजाथिफैनो हानायनि थाखाय आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जाहाथे जोंनि बर' हारिनि जिथु खौसेथिया नुजाथियो बेनि थाखाय नोंथांनिसिमबो जोबोद साबायखर थाबाय आरो फैगौ 7 अक्ट'आव जोङो जोंनि सिलाफोथा दख'रानिफ्राय फिन आरो खनसेबाव 500निफ्राय 600सिमा जोङो बे हाबाफारियाव नुजाथिगोन होननानै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं फोरमायनाय थाबाय।